खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। नबसरनियाया बर' एबा ट्राइबेल नङा बुंदों चन्दन ब्रह्म। काछाराव कौटि बेसेननि हेर'इन जब्द। गोदानै 50,000 मासेयाव थिसनथाइ होगोन बुंदों गिबि मन्थ्रि। बिपिएफआ तामुलपुराव बिसायख'थि मावख' बेखेवदों। मणिपुराव गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे गुलि बारुद बोखांनो हादों। गुवाहाटीनि गंसे धाबायाव हरखाबै अर नांदों। ब्रह्मपुत्र दैमायाव बाज्रुमनानै सासे लाइमोना जिउखौ फोजोबनानै लादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। हाइकर्टनि नैयारि कल बिजिरसालिनि राय। नबसरनियाया ट्राइबेल नंगौ एबा नङा बिजिरफुंजोबागौ मानि नबसरनियानो होनाय अल आसाम ट्राइबेल संघनि ट्राइबेल सार्टिफिकेट होनाया इनभेलिड एबा जेरावबो उदायनाय नङा। बे रायखौ होदों थांनाय मंगलबार 4 एप्रिल खालि गुवाहाटी हाइकर्टनि गिबि बिजिरगिरि दैदेननाय नैयारि कल बिजिरसालिनि गेजेरजों। मुख'नो गोनांदि आसाम सरकारनि WPTN BC बिफाननि गेजेरजों आगु मन्थ्रि चन्दन ब्रह्मआ अल आसाम ट्राइबेल संघनि ट्राइबेल सार्टिफिकेट होनायखौ बिथा लानानै CID बिफाननि जोहै संदाननाय आरो बिजिरफुंनायनि राहा खालामनाय जादोंमोन। CID रिपर्ट आरो आसाम WPTN BC बिफाना दानाय बिजिरसालि एबा कर्टनि ट्रायल आरो गरन्थ हिसाबै नबसरनियानो अल आसाम ट्राइबेल संघनि ट्राइबेल सार्टिफिकेट नंखाय फोसावो। आसाम सरकारनि WPTN BCनि गरन्थनि हेंथायै नबसरनियाया गुवाहाटी हाइकर्टनि गेजेरजों बिजिरफुंनाय जाफिननांगौ आरो बिजिरफुंनाया जोबागौमानि गावनि ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै ट्राइबेल खाबु मोननांगौनि अर्डार दिहुननानै फैबाय थानाय MP बिसायख'थि गेलेनो सुलु लादोंमोन। नाथाय थांनाय मंगलबारखालि गुवाहाटी हाइकर्टनि गिबि बिजिरगिरि दैदेननाय नैयारि कल बिजिरसालिनि राय नबसरनियानि सिमांखौ गैया खालामबाय। काछाराव कौटि रां बेसेननि हेर'इन जब्द खालामदों। बराक सेरफांनि काछार जिल्लायाव STFआ गोख्रों सिग्रोमनानै 21 केजि हेर'इननि कनसाइनमेन्टखौ हमनो हादों। बेजों लोगोसे सासे सुबुंखौबो STFआ हमदों। MZ017204 नम्बरनि गंसे गारिनिफ्राय बोखांनो हादों कौटि रांनि हेर'इन। बबेखानि काछाराव STFआ हमनो हानाय हेर'इननि बेसेना 210 कौटि रांनिबो बांसिन जागोन होननानै आन्दाज खालामदों। रिपर्ट बायदिब्ला IGP पार्थ चार्ति महन्त, काछारनि SP नमल महन्तनि दैदेननायाव बृहस्पतिबारखालि हराव बे अपारेशनखौ खालामदोंमोन। नसुं रायजोनिफ्राय गेदेरथार ड्राग्स कनसाइनमेन्ट लाबोगोननि बागै थांनाय 10 सान सिगाङावनो स्रोद सुलुङाव खौरां मोन्दोंमोन। बे रिपर्ट बायदियैनो थांनाय हराव गोख्रों सिग्रोमनानै 220 कौटि रांनि 21 केजि हेर'इनखौ जब्द खालामनो हायो। रायजोनि खामानि गैजायै लाइमोनफोरनि थाखाय मोजां खौरां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों बे मोजां खौरांखौ। सोरखारि साख्रि नागिरगासिनो थानाय लाइमोनफोरा थाबैनो गोदान खाबु मोनगोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आरोबाव 50,000 गोदान साख्रि फोसावदों। साख्रिल' नङा अरुणोदय बिथांखिनि मुलाम्फागिरिफोरनि थाखायबो गिबि मन्थ्रिया मोजां खौरां होदों। मख'नो गोनांदि दिनै दिग्बय बिधानसभा बियाबनि बालिजानाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़ लकसभानि BJPनि बिजाथि सर्बानन्द सन'वालनि बिसायख'थि फोसावदिंनायाव बाहागो लायो आरो बे फोसावदिंनाय मेलनिफ्रायनो गिबि मन्थ्रिया गेदेर बाथ्रा फोसावदों। बबेखानि गिबि मन्थ्रिनि बे फोसावनाया रायजोनि साख्रि गैजायै लाइमोनफोरनो मोजां खौरां होदों। सर्बानन्द सन'वालनि फोसावदिंनाय मेलाव गिबि मन्थ्रिया बुंदोंदि रायजोआव गोदानै 50,000 साख्रियाव थिसनथाइ होगोन। बेजों लोगोसे 2026 मायथाइनि सिगांनो रेशन कार्ड थानाय साफ्रोमबो आइजोफोरनो अरुणोदय बिथांखिनि खाबुखौ होगोन। रेशन कार्ड थानाय नखरनि सासे गाहायनो बीमा एबा इन्सुरेन्स खालामना होनो थाखायबो गिबि मन्थ्रिया खोथा होदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय BPF दोलोआ तामुलपुराव बिसायख'थि मावख' बेखेवदों। दरं अदालगुरि लकसभा बियाबनि BPF दोलोनि बिजाथि दुर्गा दास बर'खौ मदद खालामनानै दिनै तामुलपुराव स्टेयारिं कमिटिनि मावख' बेखेवदों। मावख' बेखेवनायखौ लोब्बा लानानै कमिटिनि आफादगिरि गपिनाथ ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे मेलबो खुंनाय जायो।
बे मेलाव तामुलपुर जिल्ला BPF नि आफादगिरि आरो बारगु EM महेश्वर बसुमतारी, बारगु MLA इमानुएल मुसाहारिजों लोगोसे दोलोनि दैदेनगिरि मददगिरिफ्रा बाहागो लादों। बे मेलाव बारगु मन्त्रि चन्दन ब्रह्मआ BPF नागारनानै UPPL आव हाबहैनायनि बागै MLA इमानुएल मुसाहारिया बाथ्रा बुंदों। बबेखानि मोनसे समाव गिबि मन्त्रिया BPF आरो UPPL खौ खौसे जानो थिनदोंमोन। बै समाव चन्दन ब्रह्मआ गावनो अजद होनानै गोरोबलायाखैमोन। दा जुदि गावनो UPPL आव थाङो अब्ला बेखौ इगो ट्रिप बुंगोन होननानै इमानुएल मुसाहारिया बुंदों। जाख्ल'नायनिफ्राय उदां खालामगोन होननानै गादि दखल खालामनाय UPPL दोलोआ दासिम साबैसे सुबुंखौ जोबथेसालियाव हरखो होननानैबो दिनै दरं अदालगुरि लकसभा BPF नि बिजाथि दुर्गा दास बर'नि जानानै फोसावदिंनाय मेलाव बारगु MLA इमानुएल मुसाहारिया सोंथि खालामदों। मणिपुर रायजोनि बिष्णुपुर जिल्लानि सिङाव थानाय सदु खाबुई गामिनि साखाथियाव थानाय खुजै रक नाला ओनसोलाव SSB आरो मणिपुर पुलिसआ जथायै मोनसे अपारेशन खालामनायनि गेजेरजों आयेननि बेरेखा गोबां हाथियारफोरखौ बोखांनो हादों। बे अपारेशन खालामनायनि गेजेरजों गंसे 9mm कार्बाइन मेसिन गान, गंसे स्टेन गान MK2, गंसे 303 राइफल्स, गंसे 9mm पिस्टल, गंसे एन्टी-रियट गान, थर 14था ग्रेनेड लोगोसे दावहायाव गानग्रा गोबां रोखोमनि खसाबफोरखौ बोखांनो हादों होननानै मिथिनो मोननाय जादों। स्रोद सुलुंनिफ्राय जर'खायै मिथिनायनि गेजेरजों बृहस्पतिबारखालि अपारेशन खालामनानै बेफोर आयेन बेरेखा हाथियारफोरखौ बोखांनो हानाया सोराङाव नुजाथिफैदों। बबेखानि बोखांनो हानाय हाथियारफोरखौ नायबिजिरनो थाखाय पुलिसनि आखायाव लानाय जायो। गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय सनापुर ओनसोलाव बृहस्पतिबार मोनानि समाव गंसे लुगासिनो थानाय धाबायाव अर नांनानै सेवहांगार जायो। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कलंपार चन्द्रपुराव लुगासिनो थानाय धाबायाव अर नांनानै खामनानै सेवहांगार जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। अर खामनायनि खौरांखौ मिथिनायनि उनावनो अर खोमोरग्रा हानजाया जाथायसालियाव नुजाथिफैनानै खोमोरनो नाजादोंमोनब्लाबो अरा खामनानै हांगार जाखाबायमोन। जाथायसालियाव पुलिस हानजाया नुजाथिफैनायनि उनाव नायबिजिरनायनि गेजेरजों बे जाथायाव सन्देह खालामनाय सानै दायनिगिरिखौ ग्रेप्तार खालामनाय जायो। ब्रह्मपुत्र दैमायाव दिनै फुंनि समाव सासे लाइमोना हरखाबै बाज्रुमनानै गावनि जिउखौ फोजोबनानै लादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला गुवाहाटी नोगोरमानि साखाथियाव थानाय सरायघाट दालांनिफ्राय ब्रह्मपुत्र दैमायाव बाज्रुमनानै गावखौनो दुखुनांथावै जिउ फोजोबनानै लादों सासे लाइमोना। बे खौरांखौ सुजुनाय समहालागै जिउ गोमानाय लाइमोननि सिनायथिखौ मिथिनो हानाय जायाखै होननानै मिथिनो हादों। बे जाथायनि खौरांखौ रैखाथि बिफाना खौरां मोननायनि उनावनो गोथै देहाखौ नावजों नागिरनानै दसे समनि उनाव बोखांनो हादों। लाइमोननि बेबायदि दुखुनांथावै जिउ फोजोबना लानायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो हानाय जायाखै। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।